हारसिं जिबनरा दाखालिबोसो खारनांलायबाय आरो दालाय हिनजाव गैबावलासो जाबावगौ दे। है माथो दावराव बेलाय खिनायावलाय मालाय हा खिबाय थादों बहाय दार आंहा मा टेनसन जादों। ओइ माबादि मानसिफ्रा बेलाय ओइ रलै र' ओइ र' रायलायनांगौ खोथा दंब्रा मा खोथाब्रा गोबां खोथा बेनथ'लै फंबाय माथो खोथा रायलायबाय थादोंब्रा नोंसोरलाय जोङो रायलायाखैलै बस थै आंखौसो रायलायदों नामाब्रा फोथायला लाङालै आं बिसोरखौ बस ना मा बियो होख्लायगारखौसो मोनलां। ओइ बस नोंखौ बियो होख्लायनो नागिरदोंलै बस हाब मोसौनि फ्लेख्रायलाय मारसिगोन नामाब्रा बिसोरलाय मा होनदोंलै नों आंखौ बे नङाब्रा बस माबा जालायसिगोनसो नामाब्रा बिसोरलाय आइया बेटानो आंखौ खोलैलायदोंना ओइ बोरे न' दंना गैयाब्रा बे न' सिङावसो मा खालामदोंब्रा बेलाय ओइ बोराय ओरै फै नै नङाबाबो उन्दुनोसै आं बुस्थुबा ह गामसाया ओइ दलर थार गामसाया ओइ आगै देस गुन्थुआनो दिनै गुरुबायसो नामाथाय गिबायसो नामारा साखन दाखासो नुदों मानि बहा माथो अन्थाइ देग्रा ना माथो नोंसोरलाय दाखालिबो आंखौ खारहोदों नोङो सैमा बुन्दा आरो दिनै फैबावदों नोङो नै नोङो जाम्बा थयला दानि जुगनि खेलाखौ नुनो आयं देन्जार गोजा आंखौसो साखनद्रा बुङो आं साखनद्रा नङा नै फिनाव हामसै आं दिनै